ADC Haphangni bisingo Tongdi ADC Haphangno mungsa saya iba permission Naharya Karwi Baniya Khwlaiywi tongmaikha Jirania Amchaiyo o Baniya Khwlaiywi tongmarokno sere nyanya bagui thangi naikha West Zonal Chairman Ronjit Dewarma lakio manjakha Vice Zonal Chairman Sudip Dewarma akosong আপনি এখানে কর্মচারী হিসেবে আচ্ছা আমি তো কাগজপত্র তো আমি না ইসি লাগবে তো ইটবারটা করতে গেলে ইসিটা লাগবে ইসিটা নিয়ে যেতে পাও হ্যাঁ ইসিটা লাগবে আপনার আয়ের কালকে আসবেন না কালকে তো বদ্ধ সোমবারে আমি আজ জানি জমা দিয়ে দেবো এটা দেখা যাক ভালো আছেন जों दिनै खमलुं साबजुनालनि आन्दाराव जे एडिसि एलाका आमचाइयो सालकलक मारोमै जे इटबाटारक अर सामंखाय दङ इटबाटा सालुगै दङ बर' एडिसिनि कुनो एनएसि नाहाया এবং এডিসিनि কোনো লাইসেন্স বনা হায়া খাই যে সামংখাই তমানো जों दिनै अमा भिजिट खायफैका चिनि बेलबारि साबजुनाल चेयारमेन चिनि बरम गोनां शान्तनु देव बर्मा ताइ चिनि मान्दानि साबजुनाल चेयारमेन बिनय देव बर्मा ताइ चिनि साब जेडिउ अशोक रियां ताइ कक्स चिनि भाइस चेयारमेन जुनालनि सुधीर देव बर्मा ताइ चिनि साब जेडिउ बेलबारिनि रन्जित देव बर्मा गाय जों जतन अफिसार ता होइन अफिसारनो तै जों NaiywiTongnairok गुरि नायखा गोबां मा थायो थाङि नायखा केबनिबो एनओसि ना जायगा केबनिबो रेजिस्ट्रेशन करे साल कलमो बर बिजनेस खाइ दङ अथसंग करे अमो सिमिया अ इटबाटा अर आसुकमाने यागुलो चिनि एडिसि आमचाइनि गोबां मा आमचाइयो हा बर खुरि नाहारका जेता बर खाइ माया जेता रायदाव करै अ कास बर अर खाइ दङ का आबोनि बागैनो जों एडिसि अथॉरिटी वेस्ट जुनालनि आन्दाराव जे समस्त अवैध भावे इटबाटार खाइ दंमानि अमनो जों दिनै भिजिट खालायफैका जों याफ्रि कराग रमै दङ एकाय आबनो बरंनो एनओसि खलाय नाहारनानि बागै जों साका ताइ रेजिस्ट्रेशन बन बागैबो साका एवं बंनि जे कागजपत्र और एमन किछु जागा दङ जेता चिनि बररंनि बर गोबां मा का पावर अफ एन्टनि नावै बर रुल नावै गोबां माखासेनि बररंनि ताबो जागार फिरगुइ मायामतिरक ब गथना जों गोबां मा जागा खानाय फैका दिनै एका आबोनि बागैनो जों अबरनो ताबो चेक खायनाय चेक खालायै जों नायमानो परेनो बरनो जों रेजिस्ट्रेशन रिनान बारिया बा एनओसि रिना बारिया जों अब वान सुनाय चिनि एडिसि हाफांनि अथॉरिटीराव जों सालायमानो परेनो जों अबनो खालायनानै हिनि जों वानसुगो एका आं खालायो और एडिसि आमचाइयो जे समस्त माने लामसायतिखाय जे समस्त ब्रिक इंकर खाइ दंमानि जों मनो दाटिना या रायदातै रमै जों चिनि रेभिनिउ बो जों थुमनानै सायतंनाय अफरदिके जारा कुनु करनो हाया बरनो जों मुथुबनान बागै जों सायतंनाय तिनि बियां गुरिखा जों दिनै और जिरायना जे बेलबारि साबजुनालनि आन्दाराव जे खालायमानि बेसिका उत्तर जयनगर
তাইতম জয়নগর রাসা দশরথ চম্পকনগর কমতিকে गोबांमा आमचायो तिनि जों गुरि नायखा गोबांमा थायोनो थांखा हेकाय नुखा जे गोबांमा जागानो अबैध भाबे खामुतिखाय खायजागै दंगो एबं गोबांमा जागा थ्रुंनुखा चिनि एदिस आमचायनि गोबांमा कामि आमचायनि खेतरंनि हाना हारै रुंगैतन फिबिका खेतरकाबो माने क्वागबै थांबायका गोबांमा बरंनि कमप्लेन दंगो जे चिनि खेतगानानि हानो सयतलांगै दाबो चिनि खेत खायमिया खेतर क्वाग थांबायका माइ हामलिया अमते गोबांमा अभियोग दंगो का आबोनि बागैनो जों माने मुथांनानि बागैनो जों ताबुक चिनि एदिसि हापांनि स्पेशली जों वे जुनारनि आन्दारो जे साबजुनार दंमोन जत जागानो जों अमो याफ्रिरम दङ हेंगा कायताय निनि हाचिंति सामानि बो जों दातिनो मुथांना बागै जों चाइथंनाय ता गोबांमा थायो चिनि भिजिट खायनानि दङ जों खुब तारतारिनो जों भिजिट थानाय अब हाके साइकेल लांमनि यागला फनो एदिसि हापां मै करंगि हांगांके बबो हे व्यवस्था खालिम जों चिनि जेता रायदा दंमोन जों तो नोटिस रिनाय बरंनो कायचिनि जेता रायदा दंमोन जों रायदाथिनि जों एक्सन थानाय ता बरंनो अगेन्स्ट अमा हाके जे बे आइनि के जे बाटा जे चालुक दंमानि अमर नायना थांगिने कोन केबिं मुं रगदा फाइका ताबसो पर्यन्त त केबिं मुं को याखो जों गोबांमा जागा इद बाटानो एनो सिनो जों प्लान तिरिखा बरनो पेनाल्टी रुवै जों इनको रेवेन्यू बो कलेक्शन खाके गोबांमा चिनि वेस्ट जुनालो इनको माने खुमुलुं साब जुनाल हान्दारो जों गोबांमा जागा रेवेन्यू नखा इनको जोंबो नाय दङ जों बनो टेम्परारि एनो सिरिरो जों बनो इनको रिया परमानेंट रिया जों एनसे जे कोनो समय जों रायदातै जों मुथुबैरि मानो अब चिनि एदिसे हापांने चिनि इनको पावर जों एक्सरसाइज खायकाय जों अब खलाइरि मानो हासिं सो जे बाटाल हने राज्य सरकार नाय तमन एदिसे एरिया नि हासिं सा तलांगै जे तलांगै राज्य सरकार के बाटाल उतान माने आबो के बाहिर पदक्षेप न हाचिं सुप्रीम कोर्ट नि जेता बार्डिक राय नि अनुसारकाय कोनो तैसा तैखरेंनि हासिं ते पाथर टिसावै माया ओंखाय ताबुक जरा और गोबांमा जागा बायताल बा टिपि हिनो अ टिपि रक्तमा अब अबैध नि जों सायमानो जों गोबांमा थायो चिनि बरम गोनां साबजेक्ट बरमखा यागनो नखा जे बिनि टिपि ओ सिजाक दंगो सुमलिन माने कासे तैसानि हासिं तिसानानि अथस ब हासिंगो तैसा तिसायो कासे सेगुन बागान बिसिंगो हातेनाते बिन टिपि सिया खायजाका एकाय जों बनो सालसा दिननि बागै बनो याकरे दिखा एकाय और बरक जत जेटा खाय दंमानि और जे फरेस्ट डिपार्टमेंट किछु जेटा टिपियो जों नुका काबो इलिगेल आरो कोन जागा सिजा करे ब नदिनि तिसानाबो सिजा करे सुदु नदिनि हासिं तिसानानि ककमतिर सिजाक दं जोंआबो चेक खायनायका एमन जागा दंगो जेटा ताबुकसिनि एदिसि एलाकाबो गोबांमा जागा कुनु जों और कनिनि इंडस्ट्री जुन बुसना खलायाको अमति जागा बा क्रेसार मेसिन रुइ गोबांमा जागा ताबुक पाथर सबाय जागै दंगो डाम्पिं खायजागै दंगो तिनिबो जों कायसे पाथर डाम्पिं जागा थांखा आरो अथस कुनु जुनाल निको से ना जायगा परमिशन से ना जायगा बर के माने एदिसो हापांनिखौ ना जाय आरो डाम्पिं खाय दंगा के बरनबो जों ताबुक रमै जों बन थानिबो रेवेन्यू नाय दं जे डाम्पिं खालायमानि ता का अमते हायकेना जों बुसकांनि सालबो गोबां मतेबो जागावा हासिं जार तिसाय दंना अबैध भाबे इदबात स्लामै दंनाय डाम्पिं खालायनाय बा नि क्रेसार मेसिन आसुमा जत जागा थायनो जों थाङै ताबो नोटिस रहजाक दङ गोबांबो जागा नोटिस रहजाका एकाय जों रायदानि बिसिंतिनो एडिसिनि जे फान दंमोनि रायदानि बिसिंतिनो जों याफ्रि रमै दङ एबं बुसकां सालबो जों रमै थानाय করতে পারবেন তাহলে যদি আপনি যদি কথা বলেন আমি জানি তো আমরা যদি যেটা অরিজিনাল আগে সেই জন্য আপনার নাম্বারটা কি?